हाब आफा मबाइल थुदों बिहामजोजों रायलायदों नामा? नङालै आयै मा जानला मानला बुंलाबायो। सोर बिहामजो थालाबायनांगौ जाखो? बे मास्टार स्टाफजोंसो साट खालामदोंमोन आङो। आंहा रावबो बिहामजो गैयालै आयै। हाब आफा मास्टार जालायनानैबो दाबो सासेबो गोसथोनाय गैमारा? बे स्कुलफोरनिखौनो सासेसो फथायना लानो हाया नोङो? आयै मा जानला मानला बुंलाबायोब्रा नोंलाय? फोरोंगिरि आरो फरायसानि खामानिया फोरोंनाय आरो सोलोंनायल'सो आयै। बेनि अनगायै आरो जेबो गैया। हाबाब आफा आंथ' बिदि होननो नागिराखैमोन ना। नों फरायनायावल' गोसो होनो थाखायसो फरायसाफोरखौनो नागिरहोनो सानदोंमोन आंलाय। औ आयै नोंनानो जाथोंसै। थां ओंखाम खुरैदो। औ आफा खुरैनोसै। आंनाबो देहाया रबनायनिफ्रायनो रबबाय। बेसे सङै खावै जाबाय थानांगौ दे। बे फिसाज्लायाबो हिनजाव लानो खुगाखौ मिथिया नालाय। हे गसाय सासेसो जरा खालामना हरदो। आयै मा सानहाबबाय थायो? थादो आं स्कुलाव थांसै। बे गथ'नि थाखाय बेलेग खायदा लायाबा जानाय नंला बिदिजों। नोङो बेटा आफा मा सिन्था थाबाय थाखो? नोंखौनो सानबाय थादोंमोन आं आइ। मानोसै आफा? आइ आंहा नोंनाव माखासे खोथा सोंनो दंमोन। आं जिखि सोङा बेखौनो खिथाजोब दे। गोसो सिङाव जेबो दासान। आफा आं दिनैसिम गोसो सिङाव जा सानो आइनो खिन्थायाब्लाबो नोंनो खिन्थाजोबो। सों आफा मा सोंनो? आइ नोंहा सोरबाफोर मोजां मोननाय दं नामा? आफा आं नोंनि सोमोन्दै सिगाङावबो खिन्थाखांखाबाय। आंहा बेफोरनि फारसे जेबो सोमोन्दो गैया। बेनोथ'नोलै आइ नोमाया नोंखौ गोसथोनाय रोङा मानो रोङा नों बादि बैसोनिया मेरला गोसथोनाय दं होननानै मालाय हेन थेन होनबाय थायो आंनि सिगाङाव। आइनाबो साननाया गाज्रि नङा आफा। फिसा हिन्जावखौ रावबो न'आव दोननो जोनोम होखाया। नाथाय आफा आं नोंसोरखौ गारना थांनो बायो। आं गैयाबा नोंसोरखौ सोर नायगोन? आंहा बेफोरनि फारसे सानबानो जेबो गोसो जाया। नों जेबो जिंगा दासि आइ। खाफालाव जा लिरनाय दं बेनो उनाव लासै लासै जालांगोन। नों हाबाल' जानो राजि जादो। दे होमबा आफा नोंसोर साननायानो जाथोंसै। इसोर भगबान एबारसो फाग्लिनि खोथा खोनासंनो गसिगोन। सानफ्रामबो होनबाय थानाय खोनासंनो बारुरु फाग्लि आलासि खाबारिया बहा आलासि जाहैलायखो? सोरनाव सानफ्रामबो आलासिल' जाहैयो? दाबो फैबावा नायदो।